खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। ओनसोलखौ साखोन-सिखोन खालामनाय थांखिजों आरो भारत सरकारनि स्वच्छ भारत अभियान बिथांखिखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि बाजारखौ दिनै बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव फोसाबस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ दिनै एमएलए जिरन बसुमतारिया बेखेवनानै होयो। एमएलए बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं हाकिम तोरोबदार, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जमदुवार बियाबनि लोगो टिसिएलसिसि मासिगिरि निथुन बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैफोरा बाहागो लाफायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लानायखौ एमएलए जिरन बसुमतारिया बाख्नायथाव जादों होननानै फोरमायनायजों लोगोसे बेबायदि हाबाफारिखौ जों बयबो लानांगौ, मानोना गावनि ओनसोलफोरखौ साखोन-सिखोन खालामनाया जोंनि थांखि जानांगौ होननानै बेबायदि फोरमायो। जारागुरि बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव दिनै बे जारागुरि हाथाइ ओनसोलखौ मोजाङै फोसाबस्रांनायनि एबा सिबस्रांनायनि बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेयाव आंजों लोगोसे गोबां जायगानि ससियेल वार्कारफोर आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा बाव जगदान होनानै बे हाबाफारियावहाय बिथांमोना बे खामानियावहाय मावफादों। आं मिजिंथिदों जेरैबायदि जोङो भारतबर्षनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजिया भारतखौ मोनसे साफ सिखोन खालामनो थाखाय स्वच्छ भारत अभियान लानानै मोनसे समाव बेखौ खालामबाय थायो। थिग बेबादिनो बेजोंनो लोब्बा लाखिनानै हाबाफारिया उन सिगां जादों, थेवब्लाबो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो बे ओनसोलखौ गावबागाव ओनसोलखौ साब सिखोन लाखिनो थाखाय बे दिनैनि जे सिबस्रांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना लादों। आं मिजिंथिदों खालि बे जारागुरि ओनसोलावल' जायाबालानो जोङो गाव गावनि गामि, गाव गावनि न'खर आरो गाव गावनि हाथाइ बाजार आरो टाउन सहरफ्राव जोङो बेबायदि साब सिखोनै दोननांगौ। अब्लानो साफ्रोम बेक्तिया जुदि बेखौ दायथ' लायो अब्ला जोंनि भारतबर्षआ मोनसे साब सिखोन मोनसे क्लिन जायगा बे जागोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना जे हाबाफारिखौ लादों दिनैल' जाहाथे लायाजासे सम सम टाइम टु टाइम बेवहाय जेब्लानो मैला जागोन जों जाबोर थागोन अब्लानो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो आरो ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनहा गासिबो बयबो बेफोर हाबाफारियाव बाहागो लानानै जाहाथे जों बेफोरबायदि खामानिखौ उत्साह होयो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।